हाय लोगोफोर आं दिनै गुवाहाटी लाखटकियाव थांदोंमोन मोनसे बुस्थु लायनो बेनो जाहैबाय नैबे बुस्थुआ सेल्फी स्टिक जायखौनिखि आंनो बहुत गोनांथि जादोंमोन ब्लगिं भिडिअ बानायनो थाखाय मानोना आखाइजों ओरै हमनानै रायलायनो बा माबानो बहुत डिस्टार्ब जायो बेनि थाखायनो बियो बेखौ सेल्फी स्टिकखौ लायदोंमोन आरो इयो लोगोसे मा दङ अभन भिडिअ अभन बानायनो हानाय रिमट दं देरो इयो लोगोसे दामा बारा नङा मात्र 400 लादो खिन्थु अनलाइनाव इनिस्राय बांसिन दामा लाखटकियाव जोंना मा जायो एसे दाम खमाव मोनो मानोना जोंहा एसे हलसेल रेटआव फानो नालाय लोगोफ्रा बायनो थांनो गोसोबाथाय फैनो हागोन सेल्फी स्टिकखौ फार्स्ट टाइम नायग्रोनोसै बे मोनसेखौ उनाव नायनोसै सेल्फी स्टिकखौ फार्स्ट टाइम नायग्रोनोसै बोरैहाय सेटिं बानायो बा बोरैहाय खामानि मावो बियो फार्स्ट टाइम सेल्फी स्टिकआ नै इदि स्टाइलनि फैयो तो इखौ जोङो मा बानायो इयो माने गिदिङो माने इखौ इयो स्क्रू दङ इ स्क्रूखौ टाइट बानायनांगौ जेरै गोसो नों इदि दोननो गोसोबा इदि दोननो हायो गोरा जाबाय नै आरो बेखौ मुभिं बानायनो हायो इयाय लाइट दङ प्लास इयो जाहैबाय नै इखौ बोखांनांगोन नै मबाइल खेथाबग्रा इखौ बोखांनांगोन इखौ जेखैबो बानायनो हायो ओरै फिदिंजोबनो हायो ओरैहाय मानोना इखौ मबाइलखौ जि स्टाइलै फिदिंना लानो गोसो बिदि थिग फिदिंनो हायो आरो इयो सेल्फी स्टिकआ इयो गोलाव जायो गुसुं बानायनो हायो आरो स्टेन्ड टेकनिकेल चेनेल बा टेबोलाव दोननानै जुदि भिडिअ बानायनो थिग इखौ नैदो फज'नो हायो आरो ओरै दोननानैबो स्टेन्डनिबो खामानि मावो तो इखौ मा खालामनांगौ दा मबाइलखौ खेथाबनो थाखाय आरामसे नै साखै माबायो नालाय साखै आरामसे दिखांना लादो ग्रोब ओरैहाय सोदो आरामसे खेथाबदो दोनजाबाय आरो लोगोसे नै मा दङ लाइट दङ लाइटखौ जों अनबो बानायनो हायो नै उनखै लाइटनि बटमा दङ नै बेयो बेखौ अन बानायना होबाथाय बेखौ सेरना होबाथाय अन जागोन लाइटआ दा सेरना नायनि र' चार्ज गैया बेखौ चार्ज होनांगोन तो मबाइलखौ जुदि फिदिंनो हाबाय खेंख्रायैबो बा ओरैबा ओरै बा बेखौ सिदायै दोननो गोसोबाथाय एसे ओरै बोखांस्रानानै सिदायै जाबाय इमान हेभि नङा आरो जेबायदि जानांगौ थिग बेबायदि हेभि जानाय नङा ब्लुटुथ सिस्टेमा दङ नै जाहैबाय ब्लुटुथ सेल्फि लानो थाखाय भिडिअखौ अभन बानायनो थाखाय बेखौ माबोरै सेटिं बानायो बेखौ नायनोसै बे जाहैबाय बेखौ बख'नो हायो इयो हारसिंनो ओरैनो गवा इखौ एसे बोबोनाय लोगो लोगो इयो स्पेस मोनगोन ओमफ्राय बेनिफ्राय इखौ बख'नो हायो इखौ दसे थुहाबना लानांगोन होमबाना लासै टिक टिक अरजोंगोन अन बानायनो थाखाय नै जोंबाय दाना मा खालामनांगोन जों मबाइलाव ब्लुटुथखौ ब्लुटुथखौ कानेक्ट बानायनांगोन मबाइलाव ब्लुटुथखौ कानेक्ट बानायनांगोन ब्लुटुथ बेखौ दसे थुहाबना लादो बे ब्लुटुथखौ चार्ज बानायनांगोन डिभाइस चार्ज नै सेल्फि होननाय फैदो इखौ कानेक्ट बानायनो थाखाय सेल्फिखौ क्लिक बानायनांगोन ओमफ्राय फेयार बानायबानो जाबाय फेयार बानायबानो अलरेडि कानेक्सन जागोन इयो कानेक्टेड जाबाय बे कानेक्टेड जाबाय सोनानै ब्लुटुथखौ नोङो साइडआवबो दोननो हायो आरो जायगायावबो दोननो हायो बेखौ आरामसे जों सोना लानो गोसोबा जायगायावबो सोना लानो हाफिनो आखाइनि सुबिदानि थाखाय
दाना मा बेहाय जोङो माबोरै थुबाथाय खामानि होयिखौ नायबानो जाबाय केमेराखौ अन बानायबाय दाना जोङो केमेरा खेबनोसै फट' खेबनोसै नै आरामसे जादो खेबजायो माने थिग बेबायदिनो भिडिअ चालु जाबाय दंबा बेखौ माबोरै अन बानायनांगौ दसे लाखिथ'नो गोसोबाथाय आरामसे हायो भिडिअखौ जोङो अनबो बानायनो हायो नै इउटुबानो अन जासिनो भिडिअ चालु जागोन भिडिअखौ बन्द बानायदोंबा थिग बेहायनो थुफिनबानो भिडिअ अफ जाथ'लायबाय बेफोरबायदि जथेस्थ' खम रेन्जआव सोलिनो हानाय इमान हाई क्वालिटिनि नङा माने होमबाबो जथेस्थ' थोजासे गोदान निउ कामार ब्लगारफोरनि थाखाय बा निउ कामार इउटुबारफोरनि थाखाय